आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनि फारसेनिफ्राय साननैनि हाबाफारिजों आफां आसामनि बङाइगाव धुबुरी चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव बानायबाय थानाय गोनांथार माखासे गिदिर मावबिथांखिफोरनि खामानि मावनायखौ नायगिदिंनायनि हाबाफारि। दिनैनि नायगिदिंनायनि हाबाफारि बादियै बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनि सा 25 एमएलएनि थान्दै हानजाया गिबियाव बङाइगाव जिल्लानि जगिगफायाव बानायबाय थानाय माल्टि मडेल लजिस्टिक पार्कखौ नायगिदिङो। बेनि उनाव बिथांमोनहा धुबुरी जिल्लानि बुरलुंबुथुर दैमानि सायाव बानायबाय थानाय धुबुरी फुलबारी दालां बानायनायनि खौरां लानायजों लोगोसे नायगिदिङो। जगिगफानि माल्टि मडेल लजिस्टिक पार्क आरो बुरलुंबुथुर दैमानि सायाव बानायबाय थानाय धुबुरी फुलबारीनि दालांखौ नायगिदिंनायनि उनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनि दैदेननाय आसाम आयेन आफादनि सा 25 एमएलएनि थान्दै हानजाया मोनाबिलि समाव जिरायनायनि थाखाय क'क्राझार नोगोरनि गौरां भेलि हटेलाव नुजाथिफैयो। गौरां भेलि हटेलाव नुजाथिफैनानै आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बङाइगाव आरो धुबुरी जिल्लायाव बानायबाय थानाय गोनांथार माखासे गिदिर मावबिथांखिफोरनि खामानि मावनायखौ नायगिदिंनायनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जों आसाम आयेन आफादनिफ्राय जि मोनसे नेशनेल प्रजेक्ट जोंहा बायदिसिना माखासे प्रग्रामनि आन्दाराव खालामबाय थादोंना आसामाव बेफोरखौ जोङो दा नायदिंगासिनो दङ। आसाम आयेन आफादाव जोंहा मोनसे सावरायनाय जादोंमोन जे नेशनेल जि प्रजेक्टफोर दं बेफोरो बबावबा लेहेम जानायनि बबावबा खामानि मावनाया थाबथानानै थानायनि थाखाय बेवहाय मोनसे थांखियाव फैदोंमोन आरो जोंनि गिबि मन्थ्रियाबो जोबनायाव खावलायदोंमोन जे स्पिकारनि दैदेननायाव बे जायगाफोरखौ भिजिट खालामनानै बेनि जाय बिफानारिफोर आरो जाय बेयाव मावनाय कन्ट्राक्टरफोर बिसोरजों सावरायनानै मा प्रब्लेम दं मा प्रब्लेम गैया आरो माबाफोर जुदि आसाम सरकारनिफ्राय मदद नांगौब्ला बेखौ खालामनानै होनाय आरो जुदि सोरबाया एसे गाफिलथि दङब्ला बेखौ जों जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मिनिस्ट्रिजों रायज्लायनानै थाबनो राहाखौ लाहोनो हायो बेफोरबायदिनि थाखाय जाहाथे बेफोर खामानिया मोजाङै जालाङो। मानो होनना बुङोब्ला बियो जुदिव नेशनेल प्रग्राम बा नेशनेल स्किम बियो राष्ट्रीय मोनसे स्किम बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम अब्लाबो बे जोंनि आसामनि थाखाय जोंनि नर्थ इस्टनि थाखाय ओंखायनो जोंनिसो नालाय जोंहा बेखौ थाब जानांगौ। बे हिसाबै दा जोंहा बङाइगावआव मोनसे माल्टि मडेल लजिस्टिक पार्क होननाय मोनसे बेवहाय गिदिरथार मोनसे पार्किं जायगा खालामनाय जादों जेराव गासैबो माल्टि फेसिलिटि दं आरोखि। ओमफ्राय जेराव जाहाजजों फैनाय बा जाहाजजों लांनाय राजा लामाजों लांनाय लाबोनाय रेलजों लांनाय लाबोनाय आरो फ्लाइटजोंबो कार्ग'जों लांलाय लाबोलाय बेफोर गासिबनिबो खामानिखौ बिनिफ्राय हेन्डेल खालामगोन। दा गिदिरथार मोनसे इनफ्रास्ट्राक्चार बानायगासिनो दं जाय फैगौ 2026 मायथाइयाव गासिबो आबुं जागोन आरो बिनि थाखायनो गुवाहाटीसिम 4 लेन मावगासिनो दङ गवालपाराजों आरो बेबायदिनो बङाइगावजोंबो कानेक्सना जाबाय राखालदुबिजों 4 लेन आरो बेबायदिनो जाहाज गाथोनजोंबो गासिखौबो कानेक्सन खालामनाय जादों रेलखौबो कानेक्सन खालामनाय जाजोब्बाय। ओंखायनो बे खामानिया सम मथे जागोन ना जाया आरो बेवहाय माब्लाबाफोर लकेल इसु दं नामा बेखौ जोङो दिनै नायफैदों आरो फैनानै मोजां मोनबाय। प्रग्रेसा बिराद मोजां आरो सम बायदिनो फोजोबनो हागोन होनदों। नाथाय बेवहाय जोंहा मोनसे गोनांथार खामानि दं जायगानि थाखाय जोंनि जायगानि मानसिफ्रा दाबो मोनथियाखै जे बेवहाय मा खाबु जोंनि लाइमोनफोरनि थाखाय फैगोन। जों बेवहाय गोदान बेफार बानिज्य खालामनो हायो ट्रेन्सपर्टेसननिबो जों खामानि मावनो हायो बेवहाय हटेल बिजनेसनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनि गासिबो जेफोर वेयर हाउसफोर बेफोरनिबो बिजनेसा जाजोबगोन आरो बेफ्राव एन्टारप्रेनारशिप हिसाबैबो माखासे माबाफोरखौ बेवहाय मावनायनि गासिबो स्कपा दंजोबो बिराद गिदिर भारतनि गेजेरावनो बेबो मोनसे माबायाव थानाय स्टेन्डार्डआव थानाय जागोन। अलरेडि जाहाज गाथोनफ्राबो कमप्लिट जाबाय जाहाज गाथोना बे आरोखि बेखौ जोङो नायफैदों। बेनि उनाव धुबुरी फुलबारी मेघालयनि फुलबारी आरो बेनिफ्राय बांलादेश थांनाय बे लामायाव ब्रह्मपुत्रआव गोलावथार दालां 19 किल'मिटारनि बिनि प्रग्रेसा बिराद मोजां बेखौ जोङो दिनै नायदों। बेवहाय बांलादेशजों कानेक्सन आरो लोगोसे भुटानजोंबो बेयो कानेक्सन जागोन आरो गासिबो जोंनि बे खाथिनि हादोरफोरजों बेफार बानिज्य आरो थांलाय फैलाय बे राहाया बे जानाय लोगो लोगो आबुं महर मोनगोन। गासै फ्राय 4,000 कौटि थाखानि बियो प्रजेक्ट 4,000 कौटि थाखानि प्रजेक्ट आरोखि। दा प्रग्रेसा बिराद मोजां। दिनै बिथांमोना जोंनो खोथा होदों
जे फैगौ माने 2027 मायथाइनि गेजेराव बियो कमप्लिट जाजोबगोन आरो सम मथेनो बिसोर खालामनो हागोन आरो लकेल इस्यु जेबो गैया होनदों खालि गेजेर गेजेर गावसोरखौ बिदिनो माबाफोर सुबुरुन थायोब्ला होयोब्ला जों मोजां मोनगोन होनदों दिनै थांनायावबो बिथांमोना जोबोद गोसोआव थुलुंगा मोनदों माने खामानि मावग्रा गासै इन्जिनियार टिमफ्रानो बिराद गोजोननाय मोनदों दिनै गासै MLA फोरखौ माने लोगो मोननानै आरोखि दा ओंखायनो बे आरो जों दा क'क्राझाराव गाबोननिफ्राय चिरां आरो क'क्राझाराव नायगोन भुटान कानेक्टेड उल्था पानिनि जिथु लामा बेयो गोबाव सम जोबोद माने गाज्रि जानानै दं दा माने सेंसन हमदों नाथाय सम मथे बे लामाफोरखौ जाहाथे मावो डिपार्टमेन्टआ बेनिफ्राय जोंहा भुटाननि जिथु दा गेलेमफुनि कानेक्टेड लामा जोंनि माने रुनिकाटा बा दाउस्रि बेनि जि लामा बे देवसिनि जोबोद गाज्रि जों बयबो मोनथिगौ बेखौ नेसनेल हाइवे अथरिटिया जाहाथे थाबैनो टेकआप खालामो आरो थिग बेबायदिनो सापागुरिनिफ्राय आमटेका थांनाय जे भुटान बर्डारसिम बे लामायाबो दा आन्डार कनस्ट्राक्सनाव दङब्लाबो प्रग्रेसा बहुद माने खम होननानै रायजो राजाफ्रा कमप्लेन खालामबाय थादों बेखौ गाबोनहाय गासिबखौबो नायनानै डिपार्टमेन्टफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन जाहाथे बे खामानिफ्रा रायजो राजानि सुबिदा बायदियै थाबैनो जायो आरो जुदि आसाम सरकारनिफ्राय माबाफोर बेवहाय जुदि मदद नांगौब्ला बेखौ एसेम्ब्लिनिफ्राय जोङो माने मानव गेदेर चिफ मिनिस्टार बिथांनिसिम जोङो जनायगोन माने रिकमेन्ड खालामगोन आरो बे मथे डिपार्टमेन्टआ बेखौ बेबस्था लागोन बेनिफ्राय आरो मोनसेबाव जे आसाम बिधान सभानि बाजेट सेसना एबार क'क्राझाराव जागोन सानसेनि थाखाय आरो बेखौबो जों गाबोन आसाम बिधान सभायाव जास्ट माखासे जोंनि नांगौ माने बुस्थुफ्रा मा मा थागोन जों बेखौबो रायज्लायलांगोन ओमफ्राय मा मा जोंनो नांगौ बेनि अनगाबो माने दिनै आसामनि जिथु एसेम्ब्लि थिं फैदों बेजों आरो बड'लेण्डनि जोंनि जिथु एसेम्ब्लि आरो बिनि जि माने खुंथायारि बेजों मोनसे इन्टारेक्सन जागोन जे बिनि खुंथायनि माबाफ्रा माबायदि आरो मा मा हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों बेफोरखौ ओरैनो मोनसे इन्टारेक्सन गाबोन BTCनि माने मानव गेदेर स्पिकारनि दैदेननायाव गाबोनहाय बे जागोन माने आसाम मा होनो बड'लेण्डनि आयेन आफादाव आरोखि ओमफ्राय बे बड'लेण्डनि आयेन आफादावनो आसामनि आयेन आफाद जफैगोननि बेलायाव जेफोर माखासे रिक्वायरमेन्टफोर दङबा जों जिहेतु दानसेनि गेजेराव खामानि मावनो हागोन गाबोन एसे नायनोसै